थारैनो मोनसे गोजोनथाव बाथ्रा दिनै बिथांमोनहा मैयानिफ्राय 12 आरो 13 बे साननैनि दिन थारिखखौ थिग खालामनानै जोंनि कसुगावनि नैबे गेवलां फोथाराव दुलाराय आसामनि गुदि बर' बिजोंनि फोरोंगिरिफोरनि मोनसे जथुम्मा लिंदों आरो बेवहायनो जोंहा गसाइगाव जिल्ला कमिटि बर' गुदि बिजोंनि जे गौथुम दङ बिथांमोनहाबो लोगोआव खनसेयैनो खुंफादों। दिनै जोबथा साननि बे हाबाफारियाव आंखौ बेवहाय आलासि महरै बिथांमोनहा लाबोदों आरो बेवहाय आङो बिथांमोननि जथुम्मायाव बाहागो लाफैनानै बिथांमोननि जिखिनि माखासे जेंनाफोर दं जे जेंनाफोरजों बिथांमोनहा दिनै मोगा मोगि जानो गोनां जादों बे जेंनाफोरखौ फैनानै आं मिथिनो मोनदों आरो बिथांमोननिफ्रायबो माखासे जोंनो मिथिहोनो गोनां बाथ्राफोर दङमोन हिसाबै जोंखौ बेवहाय लेंहरदों आरो बेवनो दिनै आङो नुजाफैनो मोननानै बिथांमोननि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि बागै जों जेसे हायो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय माखासे हाबाफारिखौ लानो थाखाय आङो बिथांमोननो बाथ्राखौ होदों आरो दिनैनि बे मेलनि गेजेरावनो जोंनि बर' बिजोंखौ जों बोरैहाय फोथांनानै लाखिनो हायो जोंनि बर' गथ'फ्रा गुबुन बिजोङाव बारस्लायलांनाय बर' बिजोंनि फारसे फोथायनाय गैयै जालांनाय बर' बिजोङाव जोंनि फरायसा आरो बिमा बिफाफ्रा गाव गावनि गथ'फोरखौ फोरोंनो थाखाय हगारनो बानाय फरायनो बानाय जे मोनसे थासारि फैदों बे जोंनि थाखाय मोनसे बिराद गिदिर चेलेन्ज बिराद गिदिर मोनसे गिख्रंथाव थासारि आरो बेबायदि थासारिनि गेजेराव जों बर' बिजोंखौ बोरै फोथांनानै दोननो हायो बेनि माखासे राहा लामाखौ लानो गोनां दङ। जोंनि बिमा बिफानि गोसोआवबो मोनसे फोथायनायखौ लाबोनांगोन जे गाव गावनि गथ'फोरखौ बर' बिजोङाव फरायहोयोबा फोरोंहोयोबा बेवहाय गथ'फ्रा जेबो खहा गैया बरंसो गथ'फ्रा साबसिन सोलोंथाइखौ लानो हायो बे बाथ्राखौ जोंनि बिमा बिफाफोरखौबो जों बुजिहोनो हानांगोन लोगोसे फरायसाफोरनि गेजेरावबो मोनसे गोसोआव बिसासखौ लाबोनो हानांगोन बे बिसासा जाबाय मा जोङो साफा गिदिर मानसि जानांगौबा जाफुंसार साफा नोगोरारि जानांगौबा जाफुंसार फरायसा जानांगौबा जों गुबुन बिजोङाव थांनानै फरायनो गोनां गैया जोंनि बर' बिमानि राव बर' बिजोंजों फरायबानो जोङो साक्सेसफुल सासे फरायसा जानो हायो सासे साक्सेसफुल नोगोरारिजों जानो हायो गिदिर साख्रि गिदिर जोङो माखासे बेफार बानिज्यआव जाफुंसार जानो हानाय मानसि जानो हायो सोलोंथाइखौ जोङो बे खारनावनो जोंनि बर' बिजोंजों लानायाव जोंहा जेबो खहा गैया बर' बिजोंजों सोलोंथाइ लायोबा बरंस जोंहा बांसिन आबुङै जोंनि गियानखौ बुथुमनानै लानो हानायनि राहाखौसो जों मोनो खाबुखौसो जों मोनो नैबे बिसासखौ जोंनि फरायसाफोरनि गेजेरावबो जों लाबोनांगोन जोंनि समाजाव लाबोनांगोन बेनि थाखाय जोंहा जेखिनि खामानि मावनांगौ दङ बेखौ जों दा बिटिसि गभर्नमेन्टआ मावनो थाखाय आखायाव लागासिनो दं आरो बिथांमोननि फोरोंगिरि एस'सियेसननिफ्रायबो जेखिनि बे बिथिङाव जाफुंहोनांगौनि थाखाय हाबाफारि लानांगौ दं बेखौ जोङो दिनै बे जथुम्मानि गेजेराव सावरायलायनायनि मोनसे थासारिखौ मोनदों आंबो बावहाय बाहागो लाफैनो मोननानै गोजोननाय मोनदों।